खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 12 नभेम्बर 2020 बिस्थिबार, गोथार बिस्थिबार। फैदो दिनैनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर, दिनै बांद्राय खौरां गैया, जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो फारि फारि बेखेवनोसै। गिबि खौराङा जाबाय आर्मी चीफ जेनेरेल मनोज मुकुट नाराभानेआ उत्तराखंडनि चाइना बर्डाराव थानाय आर्मिफोरनि ट्रेनिं खालामनायखौ नायगिदिंहैदों। बिथाङा नायगिदिंहैनानै गावनि गोसोखौ सुग्लायनाय मोन्दों बा गोजोननाय मोन्दों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। लोगोसे दिल्लीयाव कभिड-19 केसनि बारायनायखौ होबथानो थाखाय गिदिर गिदिर मेल मिटिं एबा बांद्राय मानसि जमा जाग्रा जायगा जेरै अफिस, जेराव कभिड-19 नि नियम बायदिसिना नियमफोरखौ मानियाखै, बैफोर जायगाखौ बन्द खालामनांगौ होननानै एम्सनि डिरेक्टर रणदीप गुलेरियाआ बुंदों। दिल्लीयाव दासान्दि कर'ना भाइरासनि केसआ बांगासिनो दङ आरो बेखौ नोजोर होनानै डिरेक्टर जायबा एम्सनि डिरेक्टर बिथाङा बन्द खालामनांगौ होननानै बुंदों। गुबुन फारसेथिं इउएसनि प्रेसिडेन्ट जय बाइडेननि गोजाननि बाहागि आलासिफोरा 1863 मायथाइनिफ्रायनो महाराष्ट्रनि नागपुर सहराव थाबोदों होननानै गावसोर मैयाहाय बुधबारखालि बुंनानै लादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नागालेण्ड गभर्नमेन्टआ बमा फाननाय आरो बायनायखौ फैगौ बोसोरनि 2021 नि 31 जानुवारिसिम बन्द खालामनाय जाबाय आरो जायबा बिथांमोना बमाखौ गावगोन बा फानगोन बिथांमोननि फारसे गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानैबो खौराङाव फोसावनाय जादों। लोगोसे केरालानि सिखावै सना फालांगि खालामनाय दायाव गोलैनाय स्वप्ना सुरेशआ इडिनि सिगाङाव चिफ मिनिस्टार पिनारायि विजयमनि बारग' सेक्रेटारि एम शिवशंकर आरो अफिसाव बेजों मावफानाय गासैबो टीमानो सिखावै सना फालांगि खालामखानायखौ मिथिजोबखागौमोन होननानै बुंदों। गुबुन खौराङा जाबाय गवालपारा जिल्लानि सैनिक फरायसालियाव मुं थिसन्नो मोनसिगोन। हादोराव हौवासा हिन्जावसा समान मोनथायखौ नायनानै बयखौबो समानै जौगाहोनो थाखाय बा जौगाहोनायनि नोजोरजों बे थांखिखौ लानाय जादों। गवालपारा जिल्लायाव सैनिक स्कुलाव नोंथांमोनहाबो एडमिसन लानो हासिगोन। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय 11 नभेम्बराव बा मैयाहाय बुधबारखालि मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव मेघालयानि गार' हिल्स दिलसिरिं गामियाव हाथियारजों लोगोसे आल्फा आइनि लेङाइ मावफुंगिरि आर्मी चिफ दृष्टि राजख'वाजों लोगोसे गुबुन 4 सोद्रोमाफोरा सारेन्डार खालामदों आरो दा बिसोरखौ दिनैहाय गुवाहाटीयाव लाबोनाय जागोन होननानै मिथिनाय जादों। दासिमहालागै लाबोबायबो जानो हागौ। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। वाट्सएपआवनो जा, फेसबुकआवनो जा बा ससियेल मिडियायावनो जा, जेरावबो जेखैबो शेयार खालामबानो जाबाय। बाय बाय। गाइस, जों दायो ओपनिं स्टार्ट खालामगासिनो दङ। नै बेयाव बेलुन चेयारफोरा बेयाव दंसै, डाइनिं टेबोल, भिआइपि चेयार आरो नै गोबांनो डिजाइनिं खालामगासिनो दं। दाबो डिजाइन खालामनाय जोबथ'वाखै, सिङाव खालामदों। बिथोराव गोबां लेक्सार दं। जोंहा आब' रायजो-राजाखौबो सारनो हागोन गोसो दिनै गेम स्टार्ट भिडिअ जाबाय आब'नि दारै। थेंक इउ सो माच आब'।